बयनिसिमबो खुलुमनाय जासिग्रोबाय। दिनै 15 आगस्ट 2023 बिनि सायावनो आङो एसे नोंथांमोननो भिडिअ लाबोदों गुसुं। 15 आगस्टआव जों भारतनि सुबुंफ्रा मा मा खालामो, मा मा हाबा मावो, भारतनि उदांस्रि फिरफिला बिरहोनाय, गोबां जायगायावनो दाब दाब जायगायावनो फिरफिला बिरहोनायखौ दिनैनि दिनाव नुनो मोनदों। बेनिखायनो आंबो दिनै आंनि इउटुब चेनेलाव भारतनि उदांस्रि सान फालिनायखौनो भिडिअ लाबोबाय। अननानै स्किप खालामना लाबा भिडिअखौ नायलांनो खावलायनाय जाबाय। गासै फैजो न' सिङाव दाथा होआसै बिबारखौ दायो फ्लेग थिखांग्रा जायगायाव साबधान थानांगोन ना जोंहा 76थि उदांस्रि सानाव लोब्बा लाखिनानै जोंहा दिनै फाथाबारि नाम्बार 5 गुदि फरायसालियाव नुजाथिफैनाय जा अंगनबादि मेदाम लोगोसे जा फाथाबारि नाम्बार 5 गुदि फरायसालिनि फरायसाफोर, गिबियावनो आं गासैनिसिमबो फुंनि मोजां हामलायहरनाय थाबाय। आरो दिनैयो बे 15 आगस्टखौ जों बोसोरफ्रोमबो जोङो फालिबोबाय थादों। आरो बे फालिबोनायनि गुदि थांखिखौबो बा फालिबोनायनि गुबै खोथाया जाबाय, आगोलावबो खोन्थाबोखादों आङो। जोंहा 15 आगस्टआव भारतआ उदांस्रि मोनदोंमोन, अर्थात 1947 मायथाइनि 15 आगस्टआव भारतआ ब्रिटिशनि आखाइनिफ्राय माने उदांस्रि मोनदोंमोन आरो माने फ्रि जानो हादोंमोन। बेनिखायनो बे 15 आगस्टखौ 1947 मायथाइनिफ्रायनो दिनैसिम 76 जोङो बार फालिबोबाय। जों जोंनि फरायसालियाव एसेबां बार फालिनो मोनाखैबाबो जोंनि फरायसालिया 76 बोसोर जाखायाखै। माने आङो बोसोर बा 6 बोसोरसो फालिफैनो मोनबाय बेहाय बे फरायसालियाव। आरो बे उदांस्रि सानाव जों गासै भारतनि सुबुंफोरानो माने मा दिनैनि सानाव गोसो फ्रियै उदांस्रियै जों माने दिनै जोङो इन्डिपेन्डेन्ट मोनबाय होननानै जों मा रंजाखांदों बै समाव 1947 मायथाइनि 15 आगस्टआव। मानो होनबा ब्रिटिशआ जोंखौ सासन खालामजोबना लादोंमोन। माने जोंनि मोन्थाइफोरखौ बिसोरो बांसिन लाना दोङोमोन। पुलिस आर्मियानो जा, साख्रि बाख्रियानो जा, माने थाखा फैसायानो जा, बिसोर गासैखौबो जोंनिखौ लाजोबदोंमोन। बिसोर माने इंलेन्डनिफ्राय फैनानै इउकेनिफ्राय फैनासो माने जोंनि भारत हादरखौ सासन खालामदोंमोन। गावसोर खामायनाय थाखा फैसा, रां रुफा, सना गना, हिरा गासैबो बिसोरो बे मोन्थाइफोरखौ बिसोर लाना थांफिनदोंमोन। जोंनो गालाङामोन मोनसेबो। ओमफ्राय मोन्थाइफोरखौ जोंनो फुरा होआमोन आरो बिसोर। ओंखायनो बेखौ माने भारतनि गोबां मानसिफोरानो माने मा गोदोनि समावनो 1947 सिगांनिफ्रायनो माने मा बेखौ माने जोंनो उदांस्रि नांगोन होननानै माने मा बिग्रायबोखांबोबाय थादोंमोन। दा
बे एखेबारे बयनिख्रुइ डिग्री थांनायनि गेजेराव महात्मा गान्धीया एखेबारे मैखोमै बाहागो लादोंमोन आरो महात्मा गान्धीयानो एक रासिन बे सोमावसारनायाव अहिंसायै माने मा डिग्री होदोंमोन जोंनो भारतखौ जोंनि मा उदांस्रि खालामना होनांगौ नोंसोरो नोंसोरनि जायगायाव थानांगौ जोंखौ जों भारतनि मानसिफोरखौ माने मा सासन खालामनो मोन्थाय होनांगोन होननानै माने बिदिनो गोबां मानसिफोर बिदिनो थैलायलांदों पुलिस आर्मिनिफ्राय जा जोंनि पाब्लिकआनो जा गोबां मानसि 1919 बायदियाव बे जालियानवाला बागआव हिस्ट्रि लेखा देनां मोनसे देरबा मोनदों माने ब्रिटिशफोरा खेबसेयावनो बेसेबां डिग्री थांदों बेसेबां जेनेबा गावथारखादों माने 900,000 खेबसेयानो गावथारखादों बे डिग्री थांनाया बिदिनो बेखौ जालियानवाला बाग माने सान होननानै फालियो बेखौ 1919 मायथाइयाव जादों बिराद गेदेर खोथा बे डिग्री थांनायनि थाखाय उदांस्रि मोननांगोन होननानै माने जोंनि भारतनि मानसिया नारा नाथा नाजाथाबबाय थादों दा बेखौ लोब्बा लाखिनानै जों 1947 मायथाइनिफ्राय दिनैसिमबो जों भारतनि बे उदांस्रि सानाव 15 आगष्टखौ इन्डिपेन्डेन्ट डेखौ जोङो खुंबोबाय थागोन आरो खुंलांबाय थागोन बेसेबां समसिम माने भारत हादरा बे पृथिबियाव थाबाय थागोन बे समसिम जोङो 15 आगष्टखौ माने उदांस्रि सान हिसाबै फालिलांबाय थागोन ना बेनो मेन उद्देश्य 15 आगष्टआ मा भारतआ उदांस्रि मोननाय सान ना गोसोआव लायगोन बिसोरो जों मानि थाखाय बेखौ फालिबाय थायो उदांस्रि मोननायनि सान होनदों 15 आगष्टआ भारतआ उदांस्रि मोननायनि सान आरो बेजों लोगोसे दा नै मेडाममोन जोंनि गेजेराव मेडाममोनखौबो फंनैसो बुंनो थाखाय एसे खावलायबाय सिमा मेडामा एसे बुंहरदो गिबियावनो जोंनि बे नाम्बार 5 फाथाबारि एलपि स्कुलनि मानगोनां जोंनि गाहाय फोरोंगिरि सार नोंथांखौ आं हाजासे हामबाय होनदों आङो दिनैनि बे समखौ आङो होनायनि थाखाय दिनैनि गासैबो बुंनांगौ बाथ्राफोरखौ सारानो जोंनो खोन्थालांखाबाय नोंथांमोना मिथिनो